50 लाख लाबाय थानानै बिथांमोना मानो एन्जयमेन्ट खालामबाय थाखो हाग्रामानि बुंनाय खोथा आरो बिटिआरनि सुक्तिनि खोथा गोबां डिफारेन्स दं आंथ' फैलार होननानै बुंनो सानो मानो होनब्ला फैलार नङामोनब्ला बिथांखौ रायजो राजाफ्रा आरोबाव खेबसेबाव भट होनानै दैदेननानै बिथांनि बिटिआर सुक्तिखौ गनायदों होननानै जों फोरमान जागोन नाथाय जों नुनो मोनदों रायजो राजाफोरा बिथांखौ फेजेनबाय माने बिटिआर सुक्तियाव रायजो राजाफ्रा गनायनाय गैया गोजोननाय थाबाय बयनिसिमबो दिनै जों इउनाइटेड बड' पिपल फेडारेसन सनितपुर डिस्ट्रिक्ट कमिटि बेखौ जों दाफुंनो हाबाय आगोलबो दङमोन नाथाय एसे जोंनि सोद्रोमाफोरा दस्रा गुबुन जायगायाव ओंखारलांनायनि थाखाय दस्रा गावनि बेक्तिगत खामानिनि थाखाय बिथांमोना ओंखारलांनायनि थाखाय जों गोदानै आरोबाव सनितपुर डिस्ट्रिक्ट इउनाइटेड बड' पिपल फेडारेसनखौ जोङो मोजाङै दाफुंनानै होबाय बेजों लोगोसे जोंहा गोबां हाबाफारि दंमोन बे हाबाफारिफोराबो दिनै बे मेलनि गेजेरजोंनो जों फोजोबलांबाय दा जोङो सनितपुर जिल्ला हिसाबै जोंहा मावनो गोनां गोबां खामानि दङ मानो होनब्ला सनितपुरा ओरैबायदि मोनसे जिल्ला जानानै दङ ना बिटिसिआव हाबजोबदों ना बिटिसिनि बायजो बिकेडब्लिउसि बे काउन्सिलाव हाबदों दा बे जिल्लाया मोनसे बिराद माने क्रिटिकेल माने इनडिसिप्लिन जानानै दङ मानसिफ्रा मानसिफोरनि गोसोआव दिनैसिमबो गोनो गोथो सोरजिगासिनो दङ जे जों गमामायैनो बिटिसिआव थामारगोन ना जोङो बिकेडब्लिउसिआव हाबगोन दा बे खोथाखौ जोङो रायजो राजाफोरनि गेजेराव जुदि खोमायाव जुदि होनो गोनां जायोब्ला जोङो मोनसे आफादनि थ्रुयै थांनानै रायजो राजा बिथांमोनखौ जों फोरमायनो हागोन दा बेखायनो जोङो इउनाइटेड बड' पिपल फेडारेसननि आफादनि गेजेरजों जों रायजो राजा बिथांमोनखौ जों बुजायनो सानदों जे बिथांमोना बिटिसिनि आन्दाराव हाबहैबाय बिथांमोना बिटिसिनि जाबाय आरो बिटिसिआव हाबै थालांनाय सुबुंफोरा बिथांमोना बिकेडब्लिउएसि जिथु जोंनि बिटिसिनि बायजोआव थानाय जिथु काउन्सिल बे काउन्सिलनि आन्दाराव थानाय बे माने डिस्ट्रिक्टआव बे हाबगोन दा बेखायनो बेयो स्पस्ट' जे जायफोरा बिटिआरआव हाबबाय बिसोर बिटिआर जाबाय आरो जायफोरा हाबाखै बिथांमोना बिकेडब्लिउएसिआव लासैनो जोङो सोसननानै मोनसे फुल फ्लेजेड सनितपुर डिस्ट्रिक्ट बिकेडब्लिउसिनि आन्दाराव जोङो बेखौ दिनै दाफुंनाय जाबाय बेखिनियानो जिहेतु बिकेडब्लिउएसिआव गामि सोसननाया जायाखै मा फोरमायो दा बेनि सायावनोथ' जोङो आसाम गभर्नमेन्टनो जोङो गोबां खेब मेम'रेन्डाम होबाय जे जा बिटिसिनि आन्दाराव हाबबाय बिथांमोना बिटिसिनि जाबाय आरो जा बिटिसिआव हाबाखै बिथांमोनखौ थाबैनो बिकेडब्लिउसिनि आन्दाराव सोसननो थाखाय जों गोबां खेब जोङो मेम'रेन्डाम होबाय आरो बे बेलायै जोङो खोनानो मोन्दों दा बावैनो जोंहा सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट बे मोननैबो जिल्लानि खामानिफोरखौ इतिमध्य आसाम सरकारा मावबाय थादों होननानै जों मोनथिदों थाबैनो बे मोनसे थिरांथायाव फैगोन जे सनितपुरनि जा बिटिसिआव हाबलांबाय बे बिटिसिनि जाबाय आरो दा जा हाबाखै बे बिकेडब्लिउएसिआव थानो हासिगोन होननानै मोनसे थिरांथिनि लामायाव फैगासिनो दङ होननानै जों मिथिनो मोन्दों जिहेतु इउबिपिअ आरो एबसु दाख्लैसो थांनाय सानसो सिगां जिहेतु धर्ना खालामदों गामि थाबैनो सोसननांगौ दा नोंथांमोननि बिबानाबो बेयाव गैयामोन नोंथांमोनाबो मोनसे ससियेल अर्गेनाइजेसन नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन नोंथांमोनाबो बाहागो लानांगौ नङा बिथांमोननि एजेन्डाया बिटिसिनि थाखाय जोंनि एजेन्डाया बिटिसिनि बायजोनि थाखाय जोंनिया गोसोआ मा जोंनाव बिटिसिआव जुदि हाबाबा जों बिटिसिनि बाहेरायाव जों लागोन जोंनि एजेन्डाया आबसु इउबिपिअनि एजेन्डाया मा जों मिथिया बिथांमोननि एजेन्डाया बिटिसिनि आन्दाराव सोसननाय जोंनि एजेन्डाया बिटिसिआव सोजायैफोरखौ जों बिकेडब्लिउसिआव लानाय दा बेखायनो जोङो बिथांमोननि जा नाजानाय बे नाजानायाव जोंहा हेफाजाब दङ जोङो थाबैनो जों डिसिसन नांगौ जे थाबैनो जुदि बे बिटिसिआव हाबनाया जुदि हाबोबा थाबैनो बेखौ फोजोबनानै दा जोंनि बिकेडब्लिउसिनि थासारिखौ थि खालामनो थाखाय जों नाजाबोदों जिहेतु हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों बिटिआर एकर्ड खालामनायाव जायफोर दङ बिथांमोनाखौसो नारथ्रोदहरदों बिथाङा बिटिसिनि एकर्डआवसो बिथाङा गोसो होगोन बिटिआरनि एकर्डआव बिथाङा
गोसोआ मा बेथ' सैथो बाथ्रा एक्सुवेलि जा बिथांमोना एकर्ड खालामनानै लाबोदों बेवहाय हाग्रामा महिलारि बिथांनि जा मावनांगौ बे मावनांगौ नङामोन। दा प्रमद बर' बिथांमोना आबसुजों लोगोसे XNDP बा गासिबो ज' खालामनानै जितु बिटिआर सुक्ति खालामदोंमोन बे सुक्ति मर्मे बिटिआर दैदेनगिरि बिथां प्रमद बर'जों लोगोसे आबसुफोरा बे खामानिफोरखौ मावनानै फोजोबनांगौमोन। दिनै 5 बोसोर जालायलांबाय रायजो राजाफ्रा अतिस्थ' जाबाय जेबो इमप्लिमेन्टआव खालामनो हायासै। बे बेलायाव बेखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जिहेतु हाग्रामानि सुक्तियानो बिटिसि बिथाङा बिटिसि सुक्तिनि दारैनो बिटिसिआव थानाय बर' रायजोफोरनि लोगोसे बिटिआरनि बायजोआव थानाय बर' रायजोफोरखौ बिथाङा समानै नोजोरै नायहरदोंमोन आरो बिथाङा बे बिटिसि सुक्तियावबो दङ जे सिमा बारायनाय खोथाया बिटिसि सुक्तियावबो दङ बिटिआरआवल' नङा। हे मर्मे बिथाङा लासै लासै खामानि मावलांदोंमोन आरो बिथांनि जा खामानि मावनाय बे खामानि मावनायफ्रा एस्टाब्लिशमेन्ट जायो थाबैनो एस्टाब्लिशमेन्ट जानानै थाबैनो बिथाङा फोजोबो। बिटिसि सुक्तिखौ एकर्ड खालामनायनि 6 माह उनावनो बिथाङा बिटिसि सुक्तिनि प्राय 90% दफाफोरखौ बिथाङा इमप्लिमेन्ट खालामनो हादों। नाथाय दिनै बिटिआर एकर्ड जा खालामदों बिथांमोना 5 बोसोरावबो माने 30%बो बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामनो हायाखै बिथांमोननि सुक्तिखौ। दा बेवहाय डिफारेन्स दङ हाग्रामानि बुंनाय खोथा आरो बिटिआरनि सुक्तिनि खोथा गोबां डिफारेन्स दङ। प्रमद बर'आ फैलार नामा? आंथ' फैलार होननानै बुंनो सानो मानो होनब्ला फैलार नङामोनब्ला बिथांखौ रायजो राजाफ्रा आरोबाव खेबसेबाव भट होनानै दैदेननानै बिथांनि बिटिआर सुक्तिखौ गनायदों होननानै जों फोरमान जागौ। नाथाय जों नुनो मोनदों रायजो राजाफोरा बिथांखौ फेजेनबाय माने बिटिआर सुक्तियाव रायजो राजाफ्रा गनायनाय गैया माने गोसोआव सन्तुष्ट गैया बे खोथा।